Halo lover, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायनानै दिनै जों दा नै बेलासे माना मा टाइम न'आव थांनाय आरो न'आव थांनानै ओंखाम जाना फैगोन। न'आ खाथिना मानानि हरनि ओंखामखौ इयावनो जाना फैसिगोन। दुब्लिया जोंनि गामिनि दुब्लिया दासो गामि मोनदो जोंनि गामि पारखौनो जायाखै आरो। Bye bye, see you. बेयाव इमान ना दं नोंसोर मानो सारखो इयावलाय? बया मोनखादों बि। जुलथिं जुलथा खारे इनि खाब्रै गारियाव खासेया सिखासेखौ गिदिरखौ सिगाङाव लादो। न' मोनफैना मोनलाय ना अरानो जालायलांबाय। थांफिनगोन आरो दिनै खालामना गाबोन फुङावनो स्कुल दङ ना थानो हाया फुङाव टिफिन ओरि बानायनांगोन। आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै लाइक साबसक्राइब आरो शेयार खालामना गालां। दा इयाव एवनि हांसो बेदर पियाज होग्रोना लानि अराव एवनि दिनै अरानो बोलौ माबानि औवानिसो बनना एखेबारे हरखाय मोजांबो नुवाखै मबाइलनि केमेराजोंसो भिडिअ बानायदो। अरखाय पियासा दसेनो मोनबाय माबा फालौ सामब्राम होनो फालौ सामब्राम होनाय हांसो बेदरबो जाना थांगोन आरो न'निफ्राय हांसो दोनसिगोनसो पियासा जाबाय दायो बेदरखौ होनोसै आरो हांसो बेदर संख्रि होनोसै अरावसो संदों आं दिनै बेखौ जायो मोनसेनि दोनबाय आरो ओमफ्राय रं दै ओंखारखाया हांसोआ दै ओंखारनांगौ सिनि हांसोसो जायो पाथि हांसो नामा A few moments later. Sira alumni ta dornian tuh sama atas suat A few moments later. Orang berbahasa apa nih Muslim. Ini sekolah. Oh, mabanda bon nila. Anak uwan. Man, follow window. Sajan ma asya. Mama jan kang balai. Ai pisa kasih ni ke jan na nang.
थावबाय होननानै नि मुराखै मुरुगोनिथ' A few moments later. Salaman ba ba? Dia sih benar. Babon mo slow down na sini ba? Pas tahu nanti nanggan, hitiyo. Mama dia randu na tahu ba? Tahu ba? Tiga sini. Terus kita buat apa? A few moments later. Coba, mau nang meluru. Tinggal sih, tinggal dulu. Apa yang kamu siapa? Ini sih. Masuk. Ibu sitting ada nak kami ada nak. Menurut aku tak lemah berada semir sideng menle, tak lemah lengan. Berapa orang ni? Kasut dulu, kasut betul. Ini boya party. Siapa party? Isir kang nadun bayar kazak yang kang nemu mendia isir naik bayang deh nalus tang bay. Bisa kasih muruna nane, itu sudah mana? Anu mendia. Nani tahu orang dah kena lalu sih, maba tahu suka yukam le langlar. Jasa ni dia. Dia numbai, oh ni sih. Tahu suka. Nani upram kan iki upram dia ada. Ini palau ke dia ke, siapa dia. Okay. Sungkai. Rong ni lah. Apa ada bintang lah ini ya. A few moments later. Teka ko si Makini. Tapos menurut terakhir naple besi. Nah, pilih sih dong. Kurang aku mesti nani lihat terus. Nunggu ya. Nani. Bisa. Lagi beli tu no. Dan bersih ni, baik juga ni ana. Tas mana boy? Terakhir. Nah, kergilas tanah play sudah. पर मैंने हम तरह हम नहीं आए के बारे कुछ नहीं कुछ नहीं कर
A few moments later. सबाय मैगङा मोनबाय अरदो न'आनो मोजां अखायाबो गाथ'बाय हराबो जाबाय 9टा बारबायनोखा तारातारि जानानै थांनोसै आरो फुङाव नङाबा गथ'फोरा थ' बोथियाना टिफिन बानायनो स्कुल बानायनो बिदिनि थाखाय बाय बाय